खालामनानै मानसिनो गियान होयो। जेब्ला गियान गोनां जायो मानसिया गावनि लामाखौ थाबायनानै लानो हायो, जिउखौ खुंलांनो हानाय जायो। जिउ खुंनायाव लेखा गोरों जानायाव जाय गियाननि बिमाया जोंनो सोरांनि लामा होयो बेनो सरस्वती। बर'आव सोरांनि बाथिबो होननो हायो सरस्वतीखौ, मिथिबाय? खोमसि जिउखौ सोरां खालामनायखायनो सोरांनि बाथि। बेनो सोरांनि बिगोमा, गियाननि बिगोमा। बेखौनो सरस्वती होननानै बुंदों। सरस्वती नम नम नम। बिदि मानसिया रोङिखौ सोंनो लाजियाबालासिनो सोङो, बिसोर लेखा गोरों जानो हायो। बयबो मानसियानो गोरों जानानै फैया जोनोमाव। ओंखायनो जाय मानसिया रोंनो लुबैयो, सोङो, मिथियैखौ मिथिनो नाजायो, बिसोर लेखा गोरों जानो हायो, गुनि गियानि जानो हायो। जाय मानसिया खिन्थु लाजियो, लाजिबाथाय खाजि गोमायोनो। थिग बेबादिनो फोरोंनाय समावबो जाय मानसिया स्रि थाबाय थायो, जेबो सोङा रोङिखौबो, होनबा बे मानसियानो रोङा। फोरोंगिरिफोरनियाव, मेडामफोरनियाव, मिसमोननियाव सोंनो थाखाय गिनो नाङा। जाय मानसिया गियो, सोंबा आंखौ गाज्रि मोनगोन, सोंबा आंखौ रोङा होनना मिथिगोन, बे मानसिया गिनानै थायोबाथाय रोंनो हाया जायो। ओंखायनो फोरोंगिरिफोरनियाव सोंनो नांगौ, रोङिखौ मिथिनो नाजानांगौ। उनाव जबाबो बर्डआव लिरनायखौ जेब्ला फोरोंगिरिया लिरो, बै समाव मोजां रोखोमै थि नाहरनानै थाब थाब लिरख'ना लानो नांगौ। बेनिफ्राय नों जेब्ला लिरख'नो हायाखै, बै लिरख'नो हायि समखौ फोरोंगिरिफोरनो खोन्थानानै आं लिरथ'नो हायाखै, लिरख'नो हायाखै मेडाम, लिरख'नो हायाखै मिस, लिरख'नो हायाखै सार होननो नांगौ। दसे नेथ'बाव सार इदि होननो नांगौ। नाथाय नोङो मा खालामो, जाय मानसिया लिरखाङा थाब थाब, बियो लाजियो खायसेया, बेनिफ्राय रायजानो गियो। बेबायदि रायजानो गिबा बेनिफ्राय रोङा होननानै सानगोन होननानै साननानै लायो, बे मानसियानो रोङा जायो। बेनिफ्राय फराखौ फोरोंनायाव थालाङो, मिथिबाय? ओंखायनो नोंसोरो जेब्लाबो लिरनो हायाबा हायाखै होननो नांगौ, रोङाखैबा रोङाखै होननो नांगौ। नोंसोरखौ फोरोंनोसो, रोङिखौ मिथिहोनोसो फोरोंगिरिफोरा फोरोङो, मिथिबायना? ओंखायनो फोरोंनानै रोंहोनायखायनो फोरोंगिरि, मिथिबाय? फोरोंनानै गियान होनायखायनो फोरोंगिरि। दे।
dah ayo jangan sedikit aku nanti sana musuh Mấy sang rồi. Ăn sẵn. Alu hoặc mà đây. Alu hoặc cái gì đâu. Malah pak. Sama ke ya pak? Ada saben dong. Kamu juga ya yang. Yang itu kan ada. Alu bagaimana kamu? Roh, lemon ni roh. Amran bulan. Oke. Gabra, không biết đặt nữa. Ini mau ngomong dah. Ngomong dah.
Cứ ra cái đèo bó bó luôn. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn